my channel subscribe खालामग्राखौबो subscribe खालामना लांजा दायो आं बनायनो साननो नागिरदों ना फ्राय ना मैथाजों नाजों नासिम दायो नाखौ फ्राय खालामनानै लाग्रोबाय दायो सामब्राम पियाज हाइजें होनानै गासिखौबो एवबाय एवनानै बेजों लोगोसे होसिगोन मैथाखौ होबाय दायो मैथाखौ होनानै बेखौ मोजां एवनानै रदबनोसै दायो मोजाङैनो नाफ्लेबाय आङो नोंथांमोना नुनो मोनदों ओमफ्राय गेब्लेयो माने मोजां मोनजागोन मोननाया बेनि थाखाय नाफ्लेना होबाय आं दसे उनाव दै होनोसै दै होबाय दायो दै होनानै दसे खोबना होनोसै आरो दुन्दिया गुन्दै आरो जिरा गुन्दै ओमफ्राय मैट मस्लाबो होजागोन गासै होनाय आं दायो होबाय होनायालाय ओमफ्राय गासैबो बिदिनो होनो गोसो दंब्ला होजायो होननाया एसे मोजांबो मोनजानो हागौ होननानै होबाय नङा होमबा ओमफ्राय आरो गोथावानो मोनजागोन मोनजानायालाय दायो नाखौ होनांगौ होबाय आङो नाखौ दानिया जासिगोन मैथाया आं दैखांसै दसेनि उनाव जानो जासिगोन जाय बे भिडिअखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै लादो नोंथांमोना लोगोफोरजों ओमफ्राय गोदान भिडिअ लोगो मोनगोन नोंथांमोना बाय